जोंहा जिथु दिल्लीयाव जेएनइउआवहाय बर' आयदाखौ लानो थाखाय जा रायज्लायनाय जादोंमोन, बे फाइनाल जाबाय। आरो खोथा होनाय बायदि बिटिसि सरकारनिफ्राय करपास फान्ड, जाय फान्डजों जोङो बेथन होगोन, इन्टारेस्ट स्पेसिफिक मोनसे फान्ड बियो, बेफोरखौबो गासैखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बेखौ बाजेट खालामनाय जाबाय। दा एलिगेसन बा फान्डआ फैब्लानो बे फैसाखौहाय, बे फान्डखौहाय जोङो दिल्ली जेएनइउआव हरनाय जागोन द्राफ्टनि गेजेरजों। आरो बेखौहाय मावनायाव हाग्रामा महिलारि सारा गावनो सिन्था सरसा खालामनानै जा आवगायलांदों, बेबायदिनो राजनिथिक दोलोआबो, फरायसा आफादाबो, हायथ'आबो गावबा खामानि मावलांनायखौ बयबो लुबैदों आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बेखिनि समा प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव मावलांनाय आद्रा खामानिफोरखौ, आद्रा थानायखौथ' जों मावनांगोन, सरकारा मावनांगोन। बिथाङा दि 5 बोसोराव गासिखौबो मावलांजोबनो हागोन बेबो नङा, आद्रा गोबां खामानि दं। बेफोरखौ सालि जारि नायनानै गोदान सरकारा मावदों, आगबारिदों। आरो जा हाग्रामा महिलारि साराबो बुंदों, बहुद फान्ड, बहुद फैसा मावनो हाख'यै मोनहास'यै जाबाय, बेखौनो जों दा मावगासिनो दङ होननानै बुंखाबाय। दा बेबायदिनो जों सहाय खालामलांगोन, जे गावनिनो मानसि गोजा नालाय। हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै गमामायैनो गोजोननाय मोनदों। आरो जिहेथु दोरबि लाइसि बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होनाय बायदि बे लेखा आङो बेवहाय नुजाथिफैबाय। आरो बेयावहाय फैनानै गमामायैनो मोनसे सानखांथि फैदों, जायफोर लिरगिरि, जायफोर सुजुगिरि बिथांमोनखौ गोजौ फारसे आवगायलांनायाव हेफाजाब होनांगौआ जोंनि मोनसे बिबान। दा बिब्दिनो फैगोन समफोरावबो बेफोरबायदि मोनसे लाइसिखौ लिरनायाव जायफोरा खस्थ' खालामो, बिथांमोना निस्सय सरकारनिफ्रायनो जा, सोरबा पार्सनेलिनिफ्रायनो जा, माबा मोनसे मोननांगौआ मोनसे दायथ' दङ होननानै आं सानो। बेनिखायनो आंनिफ्राय आङो बुंदों, उन सिगां फैगोन समफोरावबो हेफाजाब होलांगोन होननानै आं बुंदों। आरो साहित्यआ साहित्यनि खामानि बा आफाद, फरायसा आफादा फरायसा आफादनि खामानि, आरो समाज सिबियारिफ्रा समाज सिबिनायनि खामानि, राजनिथिक दोलोआ राजनिथिकनि खामानि मावलांबाय थाथों आरो मावलांबाय थानांगौ होननानै आं बुंनाय जादों। नोंथाङा सनमानखौ गोमालांनायखौ लानानै माखासे बाथ्रा। आं ओरैसो बुंदों, जेनेबा आं सासे चेयारमेन नालाय, आं गावखौ निग्लेक्ट खालामना बुङाखै ना, जे बुंदों जे जोंनि सनमाना, राजनिथिकआव थानाय बेक्तिनि सनमाना मालाबा गोमालांनोबो हायो होनना बुंदों आं। नाथाय जायहा फरायनानै एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नों लेखा लिरनायजोंनो होन, खन्थाइ लिरनायजोंनो होन, फरायनाय IAS IPS बेफोरनि सनमाना आलादा। आरो बिसोरखौ जों बावनो हाया, बिथांमोनाथ' मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव थायो। नाथाय जेब्ला राजखान्थिनि माबाया पिरियडआ जोबो, नों मोस्लेट जालाङो, अब्ला बेफोरो गोमालाङो। नाथाय नोंसोरबायदि फरायनाय, नोंसोरबायदि एडुकेसन, हायार एडुकेसन लानानै रायजोनि गेजेराव, समाजनि गेजेराव रसन खालामनाय, बे सनमाना खिन्थु जुग जुग थैनायसिम थायो होननानै आं बुंदों। मिथिबाय? मोनसे एनकारेजमेन्ट आं होदों आरो जे नोंसोरो फराय, जोंनि सनमानाथ' दानो दङ दानो गैया, दाय नोंथांमोननि सनमाना लेखायाव लिरजालायनानै थागोन। नोंथांमोनखौ अफिसार लाइनाव मोनोबा, एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव नोंसोरखौ खलम हमनाय नुयोबा, नोंसोरखौ बिदि IAS अफिसारमोन, बे जे SS अफिसारमोन, बे बिराद मोजां लेखा लिरगिरिमोन, बे बिराद मोजां खन्थाइगिरिमोन, हारियाव जाथियाव बे सोलायनाय लाबोदों, बेबायदि बिमुंखौसो माने आं लानो होदों। नाथाय राजनिथिकनि माबाया बारा गोबाव थायाना, नङा होमबा? आं बेखौसो बुंदों आरो दे दे।